फनुकजाकमानि 2 अध्यायनि 5 नि 6 पद वानसगै नायदि नों बुसुकलखा वानसगै नायदि हिनि जना काइतर सागो नों बुसुकलखा निनि सुमचक याकारै आगे ख्लाइमा हाय ख्लाइ फिदि निनि सुमचकनु याकारै से आगे ख्लाइमा हाय ख्लाइ फाइदि आगे नों एग्जाम्पल सानि थांखा 2023 नों काइतरनि ककनो पिरखा काइतरनि कक नो पिरै काइतरनि सामग्रनो साक्तारै खायका सुमचकनि फाइसिङो ना हादियाबै नों काइतरनि मुसुंतै सामं खायका आ जरावो काइतरनि मुसुंतै नों तंखा आ जरावो नों काइतरनि ककनो पिरखा निनि सुमचक याकारै आगे ख्लाइमा हाय ख्लाइ फिदि हिनि सावो 2024 हिंके नों कैबसे तरक खेयै नों काइतरनि सामंनो साक्तारै खायावै सुमचकनि यागो नों तरक लायै फायका बिनि बागै नों वानसगै नायदि आगे जे आनि मुसुंतै तङै जे कग्र पिटमानि सामानि तकमानि आबरनो नों वानसगै नायदि हिनि जे काइतर साका निनि सुमचकनो याकारै आगे ख्लाइमा हाय ख्लाइ फिदि हिनि साका 2023 जे आनि सामंनो खाइमानि 2025 बो सुमचकको लायावै आनि मुसुंतै सामं खायदि हिनि साका नों निनि सुमचक याखे आं निनि थाने फाये निनि थब्ला नरनाय नों जे काइतरनि मुसुंतै जे तंनिया जे सुमचकनि नों याकादिया हिंके निनि आरनि थब्लानो नरनाय हिनि सावो तामोन हिमबा काइतर ननो फानद्रमानि जे 2023 ननो गोबांमा सामं हमं तांफोरो गियान वानसगमारो मानि आ वानसगमारोनो नरनाय हिनि काइतर सागो हायफानो अमनिनि काहाम निकोलाई सं सामं ख्लाइमारकनो आं नास्लेमा हायनो नोंबो नास्लेयो जे काइतर जेनो नास्लेमा हाय नों बोनो तावफानो नास्लेयै तंख ने काइतर सावो।